खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 22 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 6 पुस दान 1432 मायथाइ समबार। दिनै खामानि थिलियाव बांसिन मुखुब जागोन। दैदेननाय रोंग'थिखौ दिन्थिफुंनो खाबु मोनगोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा दावगानो हागौ। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। खारनायाव खहा जानो हागौ। नखराव फिसा-फिसौ बाथ्राफोरखौ लानानै दावराव-दावसि जानो हागौ। गावनि रागा आरो बिबुंथिखौ दबथाय। खर' सानाय एबा मेंनाय जानो हागौ। सानसे धोर्यजों थांनाया मुलाम्फा जागोन। गोसोजों थिरांथा लानो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गलाब गाब। बृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानो गोनां जादों। नाङा-फाङा खरसा बांनो हागौ। खामानि थिलियाव दिदोमथि थागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरनि सोद्रोमानि थाखाय जिंगा सिनांगौ जानो हागौ। धोर्य आरो बुजिनायजों रायज्लाय। नोंथाङा सावस्रियाव एसे लोरबांथि मोनदांनो हागौ। साननि जोबनायसिम गोसोआ सिरि जागोन। होबथानायनि गेजेरजों मुलाम्फा जागोन। रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै गोबां साननायफोरा नोंथांनि गोसोखौ असुबिदा खालामनो हागौ। खामानि थिलियाव गोसो होनाया गोनां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। लोगोफोरा हेफाजाब होगोन। गोनांथि गैयै बाथ्राफोराव फबनायनिफ्राय गोजानाव था। दावबायनाय समाव सांग्रां जा। फिसा-फिसौ गोरोन्थि बुजिलायनाया नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। मोजां साननाया थासारिखौ सामलायनायाव मदद होगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। हाखु-दाखु खोथा दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि गोजौ-गाहाय जानो हागौ। नखरजों सोमोन्दो गोनां बिबानफोरा बांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों आगान ला। बिमा-बिफानिफ्राय दैदेननाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव नारसिननाय मोनदांनो हागौ। गावनि गोसोखौ सिरि लाखिनो थाखाय ध्याननि अभ्यास खालाम। गोजाम बाथ्राफोरखौ बावगारनाया साबसिन। सावस्रिया मोजां जागोन। धोर्य लाखिनाया जाफुंसारगोन। गोसोआरि महरै थिरांथा दाला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायनाया गोजौ जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सिनायथिखौ सिनायथिनाय जागोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नाथाय अहंकारा खहा गोनां जानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। नखराव नोंथांनि बिफावआ गोनां जागोन। फिसा-फिसौ आयदाफोरखौ नेवसि। सावस्रिया मोजां थागोन। साना दावगाफुनाय जागोन। गोग्गानाय आरो हाखु-दाखु दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा सानखानाय खामानिफोराव जाफुंसार जागोन। नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंगोन। नोंथाङा खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। नाथाय गुबुननि गोरोन्थिफोरनि सायाव बांद्राय गोसो दाहो। गोसोआरि मेंनाय जानो हागौ। थि समाव जिरायनाय ला। साना समानथि थागोन। बांद्राय साननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां आरो मुगा गाब। तुला राशि।
दिनै सोमोन्दोआव समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। जुलियारि जिउआव फिसा-फिसौ गोरोबलायनाय जानो हागौ। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। आयेनारि एबा लेखा बिलाइनि आयदाफोरखौ सांग्राङै सामलाय। खरसाया बांनो हागौ। गोसोआ उसुखुथु जानो हागौ। ध्यान आरो देंखोआ मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धैर्यजों साना साबसिन जागोन। गावनि बिबुंथिनि सायाव कन्ट्रल लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। दिनै आन्थोर सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा। नोंथांनि खामानि ओनसोलाव बिबानफोरा बांगोन। राङारि मुलाम्फानि खाबुफोर दं, नाथाय खैफोदगोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। गावनि गोसोनि मोन्दांथिखौ दबथाय। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआ उसुखुथु जानो हागौ। यगा आरो मेडिटेशनआ मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै खाफालआ गेजेर जागोन। खामानियाव हेंथा जानो हागौ। धैर्य लाखिनाया थासारिखौ सामलायनायाव मदद होगोन। सोलोंथाइ आरो बादायलायनायाव नाजानाया बांगोन। दावबायनायखौ दोनथ'नाया साबसिन। धोरोमारि हाबाफोरा गोसोआव गोजोन लाबोगोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे मोजां सानस्रि लाखि। हरखाब फिथाइनि आसा दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरा बांसिन जागोन। खामानियाव गोरोबथाया गोनांथार। गागि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। धोन बुथुमनायनि खाबु मोनगोन। नखराव हेफाजाब थागोन, नाथाय नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। साना दिदोम थागोन। गावनि सावस्रिखौ नेवसिगारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों निला सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिया मुलाम्फा लाबोगोन। समाजारि मान-सन्माना बांगोन। खामानि थिलियाव सोलायनाया जाथावना। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। खरसाया बांनो हागौ। रांखान्थियारि सामलायनायनि गोनांथि जागोन। नोंथाङा मेलेमारि सांग्रां थागोन। सावस्रिया मोजां जागोन। साना सोरजिलु जागोन। नाङा-फाङा जानाय खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सेनसिटिभ जागोन। नोंथाङा गोसोआरि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। नखरनिफ्राय गोसोआरि मदद मोनगोन। गोजाम जिंगाफोरा फिन जाफिननो हागौ। ध्यान आरो आरज गाबहरनायनि गेजेरजों गोजोन फैगोन। रांखान्थियारि हालोदा लासै-लासै जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन। बे साना गावखौ साननानै नायनायनि थाखाय। सानबोलावरिफोराव बांद्राय गोग्लैनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।